नाय हाथरखि आंखौ गाज्रि मोननाङा आंनाथ' नोंखौ गाज्रि नोजोर होदों ना गाज्रि गोसोै लानानै बुंदों थेवबो मानोथो बायदिसिना बुंबाय थायोलै मानसिफोरा बेखायनोथ' आंनो लागोन नांगौबा नोंखौ बिमायफोर नों माबोरै बिदि बुंनो हाखो माबोरै साननो हाखो जेला थासारिया बेबायदि जालाङोना माबा मोनसे बेहायनो साननो गोनांबो जायो जेबो नङा हाथरखि मोनथिबायना आं नोंखौ गोसो गोथारै लागोन लासिंसिं माबोरै बेबायदि खोथा बुंबाय थाखो नों बेवहाय जानो हाथावि बाथ्राखौ बेलाय मा खालामबानो जाबायना मा जानो हाथावि बेलाय मेहेर फंबाया दंबाथ' माबा मोनसेमोन हाथरखि नाथाय नों हारसिं अराय जिउ जायालै माबोरै थानो हानांगौ आरे बेथ' बिनि सायाव मानसिफ्राबो नोंखौ सान्थि थानो होआना मानसिफोर मालायखौथ' मा बुंबावनो न'नियानो बेबायदि जोंना अब्लाबो बेवहाय नोंनि बेफोरबायदि साननाया गोरोन्थि आरो आंनि सिमाङावबो मालाबाबो बेफोरबायदि सानाखै बेबायदिबा आरो समाजा मा बुंगोन सुबुंफोरा बे सोमोन्दोखौलाय मा बुंगोन अब्ला ओइ मानसिफोरनि साननायजों जेबो जाया गाव गावनि लाइफखौबो थांना थानो थाखाय मानसिनि साननायजों सोलिनांगौबाथ' मा जानो अब्लाबो आं नोंनि फंबायनिसो हिनजाव नों राजिबालाय आंनिबो हिनजाव जानो हागोन सान आं रागासो जोंनो ओंखारबाय प्लिज अन्नानै ओंखारलांदो नों बिनिफ्राय आंनो रावनिबो मदद हेफाजाब जेबो नाङा रावनिबो गोनांथिबो गैया आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि जाखिनि एसे मोजां लोगोनि सोमोन्दो दं बेखौ सिफायनो दा सान नों आंनि बेवाइजों लोगोसे जोबोद मोजां लोगो आंनि नों आंजोंल' हाबा जादो होमबानो रावबो जेबो बुंला नोंखौ आरो बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया आं मानो बुंदों मोनथिगौ ना नोंखौ जेब्लायबो बेबायदि दुखुआव नायबाय थानो बाबाय आङो दुखुआव थायो दे थेवबो मानसिफ्राबो ओरैबायदि खायसे खालामो नोंनि बेफोरबायदि सहायबाय थानायखौ आं नायनोनो हाला बोरैबा मोनो आं जेबो नङा मानसियालाय थांना थासान्दियाव माबा नङा माबा मोनसे गासैबो सहायनो गोनां जाखायो मेहेर गैला जेबो नङा अराय जिउबाबो हारसिं थागोन आङो आंखौ अननानै प्लिज बेबायदि दा बुं नों सान थांना थासान्दियावबो आं मेहेरनिल'खामोन आरो माब्लाबा बे जिउआ जोबलांबाबो मेहेरनि जानानैनो थैलांगोन आङो जागोन दे हाथरखि मानोना आंनि गोसोआ मिथिगौ जेरावखि गैयामानो आंनि मेहेरा आंखौ नायहरखागोन बियो होमबा नों थाङा आं थांथ'ला बेवाइफोर नों थांदो आरो आंखौ सिन्था खालामनो नाङा आं जेरैखि थाया मानो मोजाङैनो थागोन आंनि थाखायबो नोंसोरो दुखु खस्थ' खालामबाय थानाङा बोरैथो आंनि थाखाय सानबाय थानो ना मानो साना जोंहा मा मोन्थाय गैया नोंनि थाखाय साननो खायसेनि थाखाय आं आंनि साननायखौ सोलायनो हायालै आंथ' सानोना गुबुनखौ आं मिथिया दे अब्लाबो नों एसेबां बुंदोंबा जागोन दे मानोना आंबो नोंखौ अराय जिउ खुसिल' थाजानो लुगैयो थानायखौलाय सानो नाथाय आंनो एसेबाबो सम नांबावगोनदां अके दे बाबु बोरै जानो हानांगौ बेलाय नाथाय बेवहायथ' थैबाय होननानैसो बयबो मानिबाय नाथाय बिनि फिसाया थांनानै दङ नाथ' थैदों नाथ' थैगोन मोनथिबायना नोङो बिनि फिसाया थांनानै दं गामियाव खिन्थालाबायजोब आंलाय मा होनना खिन्थालाबायनो आंबो जेबोखौनो मोनथिया गोथां मानसिखौ नोंसोर माबोरै थैबाय होनना बुंनो हाखो नोंसोर बिनि डेड बडिखौ नुदों नुवाखै दा नों एसेबां बोरै मोनथिलायखो जोंनो मोनथियाखै बेयाव थैबाय होननानैसो सानदों नाथाय आंथ' मोनथिगौ ना आरो बेखौबो मोनथिबावगौसो आं बिनि फिसाया फैबाय आयौ हाबोरै जाखो बिलाय बाबु बहाथो बिलाय मानोथो एसे गोबावनिफ्राय गोमानानै दंमोन बियो ओमफ्रायथ' बाबु बेहायथ' पुलिसफोराबो बुंजोबदोंमोन माथो जायखि जेखि बुङा मानो बे जिन्दा दङ नाथाय नों सोर मानोना बे आरो रावबो नङा आंसो आयौ हाबाब ना बिनि आत्माफोरासो फैबाय नामा आं गोदो एसे खोनायोमोन बेफोरो नुनो मोनै सक्तियाबो थायोनो बेबो गावनि जायगाखौथ' गारनानै थांनो हायाखै बिदिनो जागोनदां बुजिबायना बाथ्राखौ दायो आंनि हाथरखिनि सेराव फैफिनबाय आङो बुहुदानो मादांलै बियो आरोथ' बे जायगाखौ नायस्राफैखादोंसो आङो मानोना आं जेराव थाखायोमोन नालाय बेखायनो बोरैथो गारनो हानो नङा होमबा गावनि जायगाखौ हाया बोरैथो बावनो हानांगौ जाखो गावनि जायगाखौलाय आंबो बारा जेबोखौनो मिन्थिलाबाबो नों फैबायब्ला दे आं थांनोसै नाथाय नोंखौथ' बयबो थैबाय होननानैसो बुंदों थैयाखै आं थैयाखै एकदम जिन्दायैनो दङ नों मा आंखौ नुवाखै नामा नुखायाखै नुदों अब्लाबो आंनि मेगना फोथायनो गोब्राब मोननायसै
잘 만지고 대변하네 그들 내 베시바 버섯시강는 분카나이면 딱 굿라 너자피방 마 산난구 다도드 대바분 방 당나이 액도망니 하도 키비비쟁로 키푸자 사본쟁이만. 아예 그들 하이 자난구 그방 항바 타란 등문당 미카니 토하를 불신바이 자난구 비니 아트메야 산지문 타나이 농아 항문치라 대바부 항문치라 오, 헬로 안티. 아래? 능문치 마라 낭니 하도 키아보당그? 이세방 주디 자타이사 등방니 당나이니 우나오. 아래봐, 마마트자 그바. 보서시만이어도 그방 슬라이나? 그방 자타이부 자난 당을. 마마 자예 마마 타예. 아래 조항이 하도 긴지와 이시방 비베디 자등바. 뭐 하도 당말그. 누워. 이발에 누워온 당시행에. 성시해지구낭로. 마마자 그 마마자랑 그 마마타그. 아래 조항이 하도 기고만 칼람 그넥시래. 비베디 잔등만 마바문치 칼람드나마. 난 부험니 내스라우스 티등미해 암니 내스라우 농아 미카니 토항을 신들 구부 카메라키 말라바브 만치고는 퀴네 농라 그 마티우브 앙니가 시브 항아우는 시블라이브 타겠나 누바이나미해 비와이 프라바시 산나만라 그 다붕 타등 앙앙님이 해니 신들 구네 카메라키 아래 그분님 묵니 신들 사나 하야비에 부험니 만치 프라붕은 할라이 Thiều cái sao thang là thả bậy thagin. Ari bituma, urai bandagi mungin thagin. Jiko na mihe mane, manang nemi gati sokun wakina. Mikanyang sindur ku kameraki. Baki lai gubunama sane sanding sane ange. Putuga bibal malah malai masane, obla betuna. Zamba sabay nung besan, angko bidi sanya nunge, ane sananggo. 앙코 하발라는 비플바지 그다분 맹지는 상준한고 당사시 뿌리바 문배 차바에 비플바지 그나나네 hello 아르문치 프로그램 잘레벨리 하도키 능 putula 도시 마사등산 마자등만이 토네 जोंना नानि लिसिया बहा थांखो बिराद गाबगासिनो जोंहा मिलिसिया ओलै सानाव थांनाय दाबो फैया नाथाय बिदिलाय बहा थांगोन आंनि उन्दैखौ गारनानै मोनथिया बेनोथ' सोंलाबायबाय गैया र' होमबालाय सानां थांनि औ फै दे आंबो दंफैखायो नै न'आवसो थांनो नागिरदोंमोन आं लामा ससेनिफ्राय बिदि खबर मोनबाय बेनोथ' उन्दैया बिराद गाबसिगोन ना माथो खालामबावनो गोदो हाब्रुजों गेलेबाय उन्दैयाव दाथ' हानिसो जाहैबाय न'आबो उफाय गैया लिराबाबो आरो मोजांबाबो गाज्रिबाबो एकदम गावनि न'आ समायनाखालै एकदमबारे ताजमहलखा ताजमहलखासो दे जोंनाबो न'आ लिरदो आरो लिरदोना थुनथुलि माथो इटानि फाखानि नङाबाबो जेबो नङालै जेबो नङा बेहायनो गोजोननाय दंलै जोंहा माथो आंथ' गासिबो नङाबाबो खायसे बुंलायो माथोनो हाबा जाखांबासो गासिबो मावजोबनांगौनो ओरैनो जिराय जिराय मोनजाया गवा नै जौबाव माथोलाय आंहालाय दाबो मावनांगासिनोलाय दाबो मालाय बहा महारानि बायदि जिरायना मोनजायैखाय गासिबो मावगाजोबनांगौ थुनथुलियाबो आराम आराम जिरायना मोनजाबाबो आं मोनजाया दे हले आंनि लाइफआ खायसेनिजों मिलायालै आरो गासिनि लाइफआ मिलायखिया सोरनाबा मोजां सोरनाबा गाज्रि सोरनाबा आजादि सोरनाबा एकदम खस्थ' आरोना हाबा जाबाबो बेखौनो मावखानांगौखा हाबा जायाबाबो मावखानांगौखा गवा आंहा नाथाय मोनसे प्रब्लेम दं सोरबाफोरना दाबायदियाव आंखौ प्रप'ज खालामबाबो आं दानो एक्सेप्ट खालामा मानोना आं हाबा जानो बायो आरो मानो बायो होमबाना बुंथ'ला दे आं उनाव बुंसै गोसो दंबोला बुंना लाखादा गोसो दंबोला बुंना लाखा थुनथुलिया दाबो जायाखै अबाव गावाबा गान खनै खनै आराम दानानै आंखौबा इन्जुर लिरनो थिननानै बेहाय फासायबाय नोङो आसुगुर मानि हाब्रु हाबजोब्बाय आंना हाय ट्रिसखाय नोंहाय होमबालाय हा मेहेन्दि गानानै थाबाय था आखायाव हो नेल पलिस फुननानै आलथा नामा आं बायना लाबोनायखाय फुनगौमोन आरो आङो मा खालारथो नांगौहाय आं बायना लाबोगोन बारा बायो जावैसोना बिहरगोन आं महारानिनि फिसा जानो नागिरदोंखाय नोङो आसुगुराव एसे हाब्रु हाबनायखौनो माखौबा दालायथ' आं लिराखै
माथो बे न' सिंनियाबो लिरिथां जोंफोरालाय माथो बेफोरखौलाय मावबोबाय थागासिनो गोदोनिफ्रायनो जोंनाथ' नै आथिं मानि अखा हानाय होन गोजां बोथोर होन दै गाबाय थानाय आथिङानो दिहुन जाजोबोमोन दे खामानिफ्रा मोजां माव अलसिया बादुलिफ्रासो बायो नोंथ' बेफोरबायदि नङाना खम नङालाय बिमायाबो बाख्नायफ्लालाय लायथारो खामानि थिनबा नै आइसोना थुनथुलि आंनि जाम्बिलाय दानिफ्रायनो रोंखाबासो देनां बाख्नायजागोन दे आइसोना दे मोजां लिरजोब दे आरो बे सानबिबायाबो मारै बिदि गोग्लैब्रबखो बे गोग्लैयाखै माथो आंसो सियालखौ जोख्लायदों बेखौ मा होनखो आइ आंसो बिदि खालामदों बेखौ ओमफ्राय थिखो बावाखैबो आं एसे बिसिनाव गोग्लैना थाथों मोनथिबा गवाहाय नोङो बेफोरबायदि खालामनो हामगौ होमबा बिनि खालामनायालाय थिग होमबा हाथरखिखौ जे बे बुंबाय थायो आयै आंथ' आंलाय बेखौ खालामाखैना आंलाय सियालखौसो जोख्लायदोंमोन दा बेहायनो बेहाबो गोलैफाबाय दिसुम ओरै खालामखादों आं आइ सियालखौ थांफालायखादों आयै गैला मा एसे दुस्थु होनबा नोङो आदा एसेबां गोबाव नांगौ न'आव फैनो नोङो ओमफ्राय जोंहा बेयाव आइजों बेसेबां सानबाय थायो नानि ओमफ्राय नोंखौ आं बेसेबां बुंखोमोन नों बांद्राय गोबाव जेराव मेराव थांलाबायना होननानै अबाव थांखो आंथ' बांद्राय गोबाव थायाखैना दालायथ' थाब फैबायना थेवबो माने बोरैबा मोनो आंहा दाथ' आंनि बिदायानो फैखाबाय अब्ला आं मानो गिबावनांगौ दे आदा माथो आं बाजैबो दं होननायसो खोनाबावदों नोंखौ दङथ' आरो दंनायालाय नाथाय ना नानि आं नोमबाजैनि सोमोन्दै बारा जेबोखौनो मोनथिथ'वाखैलै होमबा मा सिमाङावसो लोगो मोननाय नामा आदा नङा थेवबो लोगो मोननायाथ' मोगथाङाव लोगो मोनदोंमोन आङो नाथाय खेबसे नुजेननायावनो फसायबायलै आं नोमबाजै आयौ बिदिसो अब्ला बाजैखौ नागिरनानै लायदोसो आदा आंनि बाजै जानो गोनाङाबासो आंबो जोबोद नायनो लुगैबायसो नंगौना नुगोन दे र' नानि लक्ष्मी नों बांद्राय गोजानाव थांना दे हारसिं थांनाङा मानो आदा नों मानो गिदों एखनबाथ' नों बिदि बुङा नाथाय दिनै मानोना समा एखे थाबाय थायाना माब्ला मा जायो जेबोखौनो मिथिया आंथ' मा अबाव थांनो गामियावल'सो आरो एखनबाल'सो टाउनाव थाङो आं दे जायखिया जेरावखि थाङा थाब फै दे मोनानायनि सिगां आंथ' मिन्थिखाया नों एबार गोबाव थानांगोन जागोन दे नायनि र' मा जायो आंनाव जेखि जाया मानो आं जेबो नांजानाय नङा नाथाय आं गिनाय मोनो नोंसोरनि थाखाय दामायनिथ' आरो एसे बोरैबासो मोनगासिनो आङो मानो बिदि मोनबाय थादों आंनो मोनथिला मा जाखो आदा आइया मालफुवा एवदोंमोन साहा बानायहैनि आङो जेबो जायाखै दे थां बानायहै ओमफ्राय आदा गोबां खोथा रायलायनांगौ दं नों जेरावबो थांगा दिनै बबावथो थांनांगौ जाम्बिलाय दे आं साहा बानायहैनि आइया मालफुवा एवखाबायना बेजों लोंसै जोंहा नानिखौ जेरावबो थांजानो बाथारोलै आङो दासान्दि गिनायानो बांसिनगासिनो आंना मानो मा जादोंथाय आं मिथिया आंनि फेमिलिखौ लानानै बांसिन गिनाय मोनगासिनो मानसियाथ' मा जामारखो बहा थांखो बेबायदि आबा सानफना नांदों बोरैथो बेबायदि थांखो बाजै एलिजाया ओइ मामि मिलि दे जेबो नङा दे मामि फैगोन दे र' आयै आंनि फिसाया इनायनो गाबथारबाय बिमा नांथारगौमोन मा खालामनो दहाय रिंबाय थादोंमोन दाथ' अफिस जाबावबाय बेबायदि गियान गैथारिनो बहाथो थांखो बेलाय फाग्लि गथ'आलाय गैया फनानो अफिस जाबाय एबार फैदोंल' न'आव ओमफ्रायसो मोनथिगोन बेफोरबायदि खालामनाङामोनहाय आबा बिहामजोआ दहाय हाथायाव थांनो होननानै ओंखारलांदों रायो माबा मोनसे जिनिस लायनांगौ होननानै दा बेनोथ' फैनो रोङासै थांनायानो थांनाय आं बुंखादोंमोनलै आयै आंनो लायना होफैगोन नांगौबा नानि दं होननानै हनै बिदा सानबो दंमोन बेनाव बिहरनो हायोमोन सोरजोंबासो थांखो ना माखो बिलाय बेबायदि हरखाब बहा थांखो नों नानि जोंबोथ' आरो नै बिदिबा जोंनावनो हजोंनो थथ'दो नानि फैयोबा हजोंनो लिंहरनोसै बेबायदि फिसौआ हनै एसे जोंनो नायथ'वाबा आरो हाथरखि नानि बिहामजो नोंजों थायो बियो गथ'आ एसे आबा सानजों बांसिन थायो आरो हाथरखिजों थायो थुनथुलिजों थायो बेनोथ' हजों जमा थांदिनि न'आव दे नानिया फैबा थिगसे रायगोनहाय जोंनो र' बेबायदि खालामनाया थिग जायासै नानि नाय बहा थांखो बिलाय फैथोंल'लाय र' आंथ' थिग मोनखाथाराखैमोनहाय दाख्लैनिफ्रायनो माबोरै मानसियानो नानि मिलिसा दुखु जानाङा दे जों दङ दा मा खालामबावनो बेथ' गथ'आ बहा थांमारखो जानायाबोथ' गैलाबा बिहामजोआबो फैलाबा अब्ला आंलाय दा माथो खालामनो
आंनि जिउ आरो डिनारखौथ' मा होनबावनो दाथ' हारसिंबालाय मा खालामबावनो नङा होमबा गोरानान गिसिन लाबोना दोनफैजोबखाबाय आं बेखौनो आरामसे सप्तासेसो थांसिगोन बे मानोथ' थांखो नङाबा दाबो बुहुमखौ नुनो दंबावोमोन नोंथ' आंनि सिमां मोगथाङावबो फैबाय बायालै आबा हाथरखि बिहामजोनि थाखाय नोंनो माखौ गाज्रि मोनदों गोबांखौ गाज्रि मोनाथ' आबा नांगौबा आं हाथरखि बिहामजोखौ लायना होफैनोसैमोन ना नोंखौ नों आंखौ माने मायाखौ गाज्रि मोनदों बिदिया हामालै आबा फैफिनदोरा आं एकदम हाबा गिदिर खालामना होफिनगौमोन ना साला दा गोलैबाबो थिखोनो रावबो गैलाब्रा आंनि माखासे गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदोलै आबा नों थांना थासान्दियावथ' आं नोंखौ बुजि हायासै नोंनि हाथरखिनि अननायखौबो मानो बेफोरबायदि लांखो आंनि फिसालाखौ एकदम निसायानो बांद्राय नाङाखै माथो मायानो थोनोनो रोंला निसाफ्राबो गाज्रि मोनबाय खोमालै आंखौ दा नोंनि फटकखौनो रायलायबायबाबो नोंथ' माथोबो होलाना आबा संसारनि माया सोरथो बुजियानोब्रा मायायाथ' माया जालांबाय जाला बे सोराङाबो बहायबासो सोरांहैबाय थाबाय गैया बिदिबाथ' आंखौ गोथाङै गोथां बुथारजोब्बाय माथो आंनि फटक सटक माला सिन्थाय गानहोजोबखाबाय बेहाय फैनानैथ' माथो मोनसेनिफ्राय मोनसे शक मोनगासिनो आंलाय सानदोंमोन जास्ट आंखौ गोमादों सानदों खोमा बिसोरथ' बुथारखाबायसो माथो धुत बालनि बेफोरखौलाय मा थैयाखै आं थैयाखै ओमफ्राय न'नि मानसिया लांदां न'आवनो रावबो गैया नामा आयै हो OMG आयै मम मा जाखो Oh my god मम धोत माथो जुमाय मोदोमजोबखोब्रा इया साला जुमाय सिफेखोना माखोब्रा बेलाय हे मम मामा आयै ओइ मा जाखोरा एसेबां जुमाय नोंथ' फुरा ओइ आयै आं फैदोंब्रा मेहेर माथो सिरिबो मोनलाब्रा हो नों आं फैनायखौ मिथिला आरो आयै मेहेर फैदोंना आं फैबायना आयैलै इया दिनैथ' सिरि मोनखानाय नंला खोमालै धोत बेबायदि लोंनो सोर खोन्थाया नोंखौ मायानि माया मा होनबावनोब्रा आबा मेहेराबो आंनि फिसालाखौ सोरबा लाबोबा फैसा खि फैसा माला गानहोगौमोन आं आरे आंनोथ' फैबायना नों मेगन खेवबासो मोनथिगोन जमराजायाबो मा एसे थाब फैयो माया नोंनि मायाबो माया नांबाय जानाय नंलागोनलै दिनै मोनथिनाय नंला बे जेबो नानियाबो नै गाबै गाबै उन्दुलांबाय दासो बे नानि लिसायानोथ' मा जामारखो खारबायसो दां बे गुमै खारबाय बेफोरबायदि दाबुं बाजै लिसायालाय बोरै बेबायदि गारनानै थांनो हानांगौ दे मिजिं गाबोनफोर फैगोनदांलै र' सिन्था खालामनाङा मा गाबोन समफोरबाव गुमै खारबाय बियो एसेबां आखल गाज्रि अन्थाइ बिखा जागोन सानाखैमोन आं बिदि नङालै मिजिं गथ'आनोथ' बहा थांमारखो बेलाय सोरजों बेनोथ' बेवाय दा मामिखौ लाथ'दो दसे नोङो माने जोंनाव थांनांसिगोन ना उनथावबाथ' आंनि मामि सना मानो बेबायदि खालामनांगौ दे एसे गोरलैखौ अब्बा थांदों फैनो हायाखै माबा मोनसे फनथ' खालामनो हायोमोन ना बेबो गैया गाबै गाबैनो उन्दुलांबाय आंनि आनै सना बेवाय फै गाबोन थुनथुलिखौबो लिंहरसै र' जागोन दे जोङो लाथ'नोसै बिहामजो मा होनबावनो मानिफ्राय मा जालांजोबखो जेबोखौनो बुजि मोनला माथो बेनोथ' आयै इलिसा बाजैयानोथ' बहा थांखो जानोथाय हायसे गोरलै गथ' मैया दाख्लैसो फैनायानो बावाखै दा मानो बिदि खालामखो दे बे बिमाखौ नागिरा नामा बे गथ' उन्दैया जोंजोंबोथ' माबोरै थानो बिमाखौथ' नांखाथारगोन आयै बेनोथ' सोरबा लोगोनावसो थांदों नामाबा मिथिला बिहामजो जों सिनायनायफोरनाव सोंबाय मिथिया फिसायाबो मिथियानो
दाथ' जोबोद गोरोन्थि खालामबायहाय बे गथ'आ बिदिथ' खालामनाङामोन फिसा गोरलै दङ हा मोनथिखानानैबो मानो बिदि सासे बिमा जानानै माबोरै बिदि खालामनो हाखो दे गथ' गाबगोन मागोननो एसेबो बुजियासै आरो बियो औ बिहामजो र' गाबोनबा मा जायो दे नों दिनै हरसेखौ खुनुरोखोम थाथ'दो दे बिहामजो दे नाथाय आयै आबैयाथ' आंखौ दे जेबो नङा ओरैबाबो जे बुङो बुंथों बे बुरिया माबा नों बे आइ गेदेरनाव थाहैदो नानि दे सिरि थाहैथां बिसिनावनो आरो माबाफोर बांद्राय बुंनो नागिरोब्ला आं दङ जागोन दे आयै माबा बिहामजो दाथ' नानि उन्दैयाबो नोंसिनि आखायाव एसे मोजाङै थायो नोंनि सानाबानि हो आरो जोंहा थुनथुलि आंजोंबो बारा थानो नागिराहाय आबैया औ दे आयै जागोन जोंथ' एसे एनैया बुरखायनो हागौ अब्लाबो बिमाखौथ' नांथारगोन ना बेनोथ' पापि गथ'हा बहाथो खारलांखो फिसा गोरलैखौ नागारनानै इलिसा हा मा जाखो होमबा गथ'आनोथ' मानो बिदि गोसोखांनांगौ मा खालामनाय जाखो बे न'आवल' फैथोंहाय बे बिहामजो आंबो मिलिसा रानिखौ जोबोद दुखु मोनबाय बेबायदि जानो नाङाना नागिरसिगोन बे बिमाखौ बेनोथ' दे होमबा बिहामजो दसे थाथ' होमबा दे आं जानाय लोंनायफोरखौ एसे नायनि आरो बे नोंखुनजो गेदेरनावनो थाथ'दे जेबो नङा औ दे आयै जागोन नोंखौबोथ' नों आं मा बुंनो बिहामजो नोंबो मालाय खम सहायनांदों गोबां अब्लाबो जों नोंखौ हानाय मानिथ' खुसि लाखिनो हायासै नै आबै मिलिसाया दा गाबबा नायथ'दो दे बिहामजो दे आयै जागोन गासैबो बेवहायनो दंफैजोबथ'खायोबा नोंलाय मानोथो नोंबो बेहायनो थाथ' आंथ' ना आयै मिन्थिनाय लोगो लोगो बोरैबा मोनना थानो हाखायाखै नानिखौ नायनो फैबाय आं औ बिहामजो उन्दै गथ' बोरैबाबो मोनोना खोनाबानो औ दानि जुगावथ' मा जानो हमोथाय हे इसोर थाबैनो फैथोंसै इलिसा बाजैया निउसाव होलायबाथ' जोबोद माने बोरैबा खोनागोन ना दा हनै मिजिं सान बिसोरथ' आइमोनाबो निउसाव होनायनिसो बाथ्रा बुंलायलांबाय ना गावसो गोसो जानानै थांखो ना मा बेलाय नङा अब्लाबो एसे उन्दै गथ'खौथ' बिदि गालांनाय नङामोन ना एसेबां अन्थाइ बिखा जागोन जानो बाजै इलिसाया माथो मानसिफ्रानो बेबा बे मा जालाबायजोबना दंलै आं एसे मोजां न'आव फैबाय ओइ साला जेबोखौनो मोनथिला बेबो आया माथो आं थांखांनायनि उनाव जौ फाग्लिसो जाखोना माखो बेलाय बेफोरबायदिसो जानो मोनबाय होमबा नों मम बेहायबो फैबाय एबार बै मोनसेयाव थांसैलाय आङो बिनिफ्रायथ' ओरैबायदिसो खबर मोनबाय बयनिफ्राय ओरैबायदि एबारबा मा खबर मोनगोनलै थांसै आरो जायखिया गोसोआ बुंदों हाथरखिखौ बेयावनो लोगो मोनखागोन आङो डाइरेक्ट थांगोन आं बेबि एबार न'आव थांसै आं नोंजों माबोरैबा जानानै दं बिबा माने माबोरै दंथाय एसेबां समथ' गैला थांसै आङो र' बिखायानो बोरैबासो मोनखाबाय माथो थेवबो सफैबायथ' एबारे आं आंनि हाथरखिखौ लोगो मोनसिगोन ओमफ्रायथ' गोबां खोथा दंना रायलायगोन दिनैसो गोसोखौ बिराद मोजां मोनसिगोनलै आङो आंनि बेबिखौ नुसिगोन ना आरे नुसिगोन माने मा बेबो बिराद हेपि जाखागोनलै नंगौ ओमफ्राय आं मा रायलायग्रोगोन दे न'आवबोथ' नै सफैखाबायानो ना बाहेरावनो लोगो मोनबा हामगौलै जे बुङो बुंथोंसै आबैयाबो सिरियल' थानोसै नांगौबा दानानि मिलिसाया गोबां खस्थ' मोनसिगोन ना बाहेरायाव एसे गुसु मोनहांबाय माथो न' सिङावलाय बांद्राय गोजाङा बिदि बे बारावथ' गस्ला गुदुंबो बायनांनाय नंखाया खोमा आंना सिगांनियानो दं बिमायासो आंखौ मा सानलाबायखो नाङा आंबा मेनि सिन्देलखौनो दासिमबो खोमोरनो हायाखै मिथिखायोमोनब्रा आङो नों आंखौ नेना दंखायो होननानै ओमफ्राय आंखौ नुबाथ' दा बिराद हेपि जागोन ना नों दिनैसो नोंखौ नुथारबायलै हाथरखि ओइ नङा मामि मानो गाबखो मामिखौ नांगौ ना मामिसो थांसै र'
비마 나게바이 네 जोंहा 나니야. 부रखायलाय 하दरखि सिरिखौनो थायासैलै.